दा फेस्टिभेलनि जायगाया बेनो लोगोफोर बिराद सोलिगासिनो दङ बे माखाया नाय बेयावनो जादों फेस्टिभेला दिनैनिफ्राय स्टार्ट जासिगोन दिनै 23 आरो 23 निफ्राय 31 जानुवारिसिम स्टार्टिं दा फुरा बे माखाया जाजोबगोन बिराद गिदिर जागोन जों दा नैबे मोनसे दैमाखौ बारनानै थांनोसै ओरैजाय हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौबो आं दा दंफैयो मानासनि फेस्टिभेलाव थारैनो मानासनि फेस्टिभेला दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय सुरु जाबाय लोगोफोर दा बेयाव माबायदि बानायदों मा बानायदों आं दिनै आरो खिन्थिनो बुंबावबाय दाखालिबो खिन्थिखाबायमोन आरो दिनै एसे ससे ब्लग लाबोलायनोसै फेस्टिभेला 23 निफ्राय जागोन 31 जानुवारिसिम माने दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय आरो मा नुयो दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादों लोगोफोर चलो बेनो जाबाय मेन गेट लोगोफोर फेस्टिभेलनि मेन गेटआ जाबाय बेनो एम आखरजों लिरनाया दा आं हाबलांनोसै सिङाव एम आरो मानास बिराद मानसि फैदों नै माखा लोगोफोर बिसोरो गरखा नेपालि सब गावबा गावनि ट्रेडिसनेलखौ देखायगोन बेयाव आरो जानाय लोंनाय फुड्स बायदिसिना नुगोन बेयाव नोंसोरो फैयोबाथाय बानायगासिनो दं रेडि जाबाय मथा मथि बे गरखा ओरै बर'नि आरो एसे आदिबासिनि बायदिसिना दङ नै बिसोरनि न' बायदिसिना ट्रेडिसनेलखौ नुगोन बेयाव नाय बिसोरनि माबाफोरखौ नायदो बेफोरबा मा जाखो फिसा न' बानायदों नाय भेलागुर बायदि मन्दिर नामा बे मथे मन्दिर जागोन बियो itu মন্দির না মন্দির হয় না itu itu মন্দির নাকি মন্দির না itu কিহৰ itu आदिबासी ना आदसा नै आदिबासीफोरनि बेयाव ट्रेडिसनेल जागोन जानाय लोंनाय बे आदिबासीफोरनि बेयाव नुगोन नोंसोरो न'फोरा फिसा थारमाने गावबा गाव गामिनि माबाखौ खिन्थिगोन आरो बेयाव बै जाय बर' गामिनि आं दाखालि हाबखांबाय बेयाव बर' गामिनि गासैखौबो नुजोबगोन जानाय लोंनाय बायदिसिना ट्रेडिसनेलखौ बेयाव मोनगोन बर' गामियाव मा थायो नैबे जाबाय आदिबासीनि आरो बै जाबाय गरखा आरो भुटियाफोर दं नाय बिराद मोजां बिराद गेदेर जादों खिन्थु फेस्टिभेला लोगोफोर फैनानै नायफै एकदमबारे बरिया जागोन नाय আচ্ছা এইটো কিবা আদিবাসীৰ না এইটো সূত্ৰধৰৰ আচ্ছা বে আদিবাসী নঙা সৰি সূত্ৰধৰনি যাইছে সূত্ৰধৰ ইয়াতে এনেকুৱা কি দেখাব ইয়াতে কি পাব এনে কৈ দিয়কচোন ইয়াৰ হাৰি পাব হাৰি কৈ বছৰৰ হাৰিটো এইটো বছৰৰে অকস্মাত হ'ল না অকস্মাত না দে ঠিক আছে আৰু কি দেখাব তাতে এনে হাৰি পাব চুলাই মদ পাব টিকেলি পিঠা শুকুনা পিঠা তিলৰ লাৰু আচ্ছা ইয়াতে এনে সূত্ৰধৰ গাঁৱত কেনেকুৱা চলে কি পায় এইগিলা দেখাব আৰু তাতে না চব দেখাব তাৰমানে যিবিলাক লাগে তাঁতশাল ইফালে নাঙল আচ্ছা ইফালে এই ভাষা ইয়াতে থাকিব চব কিছুমান বস্তু আহি পোৱা নাই আচ্ছা আহিব আজিয়ে ফাৰ্ষ্ট না আচ্ছা আৰু কি জাতিৰ আছে তাতে বড়ো গোৰ্খা সূত্ৰধৰ আৰু আদিবাসী আছে আদিবাসীটো সেইটো আদিবাসী না আচ্ছা আৰু এইটো হ'ল মন্দিৰ তাৰমানে সূত্ৰধৰৰ ঘৰৰ এনেকুৱা চোতালত মন্দিৰ থাকে তাৰমানে বিদিশনীয়া আৰু এইটো ভেলাঘৰ না আমি মাঘত ভেলাঘৰ পুৰাম আচ্ছা এইটো ভেলাঘৰ এনেকুৱা থাকে আৰু না দে থেংক ইউ দাদা না দে ঠিক আছে তাৰ লোকৰপৰা নুবাই জানা আকৌ আমাৰ জাতীয় আৰু কিছুমান সাংস্কৃতিক আছে না নাচ গান এইটো আহিব না সেইটো বৰ্তমান ইবাৰ নাহে অকস্মাত হ'ল না আচ্ছা দে যিমান পাৰে তাৰমানে চেষ্টা কৰি আছে আৰু দে ঠিক আছে না দাদা আৰু আহিম আমি दा नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ दा बिदि फिसा न' थायोमोन सूत्रधरनि जाहैदों बे आदिबासि नङा बियो सेस्लायाव माबा थायो मा होनो भेलाघर आरो मन्दिर आरो बिदि फिसा न' थायो बिसोरनियाव बेखौ खिन्थिदों आरो गावसोरनि हारिनि मा थायोमोन ट्रेडिसनेल उलार गाहेन थाजोबगोन दा गैथ'वा दा आरो दखानफोरखौ एबार नायलांबाय थादों माबायदि जादों लोगोफोर चला जागोन लोगोफोर पारफरमेन्सनि स्टेजआ बेनो बानायगासिनो दं मथा मथि जाबायानो बिराद मोजां
जाबायानो मथा मथि बेयावनो जागोन पारफरमेन्स स्टेजआ बिराद स्टेन्डार्ड बानायदो आरो ओरैजा दैमा बारनांगौ बे दलं दं औवानि दलंखौ बारनानै ओरैजाय पुरा मेला जों दा बारलांनोसै लोगोफोर दैमाखौ एबार दखानाव थांनोसै मा दं मा गैया नायहैनोसै नायदो मा दं मा गैया ओरैजाय मा दखान बानायदो नै बेयाव दखान साहा दखान बायदिसिना जागोन पुरा दखाना ओरैजाय दैमा बारनानै लोगोफोर दैमाखा आरो ओरै सोरखि दङ नै बे पुरा दखान रेडि बानायगासिनो मा दखान दं मिथि रोंला नाय पुरा दखान गोजा नै बानायगासिनो उन्दैफोरनि गेलेग्रा सोरखि नाय কৰি আছে ना दे এই जाबाय गेदेरफोरनि सोरखि दङ बिराद हेभियानो जागोन लोगोफोर फैबानो जाबाय बिराद हेभि नाय ओरैजा नाय बिराद इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर बै माखाया नाय बैयाव दङ ब्रेक डान्स बियो आरो लोगोसेयैनो सोरखि पुरा बानायगासिनो रेडि जाथ'वाखै जासिगोन बे माखानाय बिराद इन्टारेस्टिं जानो गोनां लोगोफोर बिराद हेभि जागोन नाय बे माखा बानायगासिनो কি দোকান বইতো দাদা ও দাদা কি দোকান বইতো হ্যাঁ দোকান না আচ্ছা আচ্ছা আজি রাতের পর শুরু দে এই ব্লগ দে নেমাখা পুরা দোকান রেডি যাবে পি ব্লগ হ্যাঁ এবার পুরা রেডি যাবে লোক নাইরে বিরাট আমি দোকান বনাই আছো পুরা হেভি হব আর এই নদিন আছে না দাদা নদিন না 9 days আজিৰ পৰা 31 লগিন দিনে 23 নিবে 31 সিম বিরাট হেভি জায়গা বিবাহ দোকান যাবো গাছিবে বিরাট গেদের ফেস্টিভ্যাল লোকফोर फैनो दाबो आरो बिराद गेदेर फेस्टिवल जागोन दै लोगोफोर पुरा इन्टारेस्ट जागोन प्रग्रामा बे माखाया नाय अलप बेयाव मा लाबोदों नायदो आरो मिथिरोंला बिराद माल लाबोदों बे माखाया नाय बे माखा पुरा दखान बायदिसिना दंजोबो साहा दखान कफि दखान मिठाइ दखान बायदि बायदि मोनजोबगोन बे माखाया दासो रेडि बानायबाय दं नाय बेफोरो काप प्लेट बायदिसिना रातिर पराय शुरु ना दादा আজি रातिर पराय दा गैथ'आ बिराद खैदिन गयसे 9 दिन ना बे माखाया पुरा हेभि जाजोबगोन 9 दिन आरो जुबिन दानि मेम'रियेल दं जुबिन गार्गनि दा लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना फैदो आरो माबायदि मोनदो सोरबा फैबाय नामा फैखांबाय नामा सिगांफोर कमेन्ट खालामदो दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबसै थेंक्स फर वाचिं बाय बाय